गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बालागावनि सोनाब जावारबिल गामि गोदोसोनानै थानाय आदिबासी गामियाव दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथांमोना गामिनि थागिबिफोरजों मोगा-मोगि नुजानानै गामिनि गोनां जानाय नांगौफोरखौ सावरायज्लायो। मख'नो गोनांदि 30 बोसोर बारलांब्लाबो दिनैसिम जावारबिल गामियाव सोरखारनि जेबो सुबिदा मोननो हायाखै होननानै गामिनि थागिबिफ्रा फोरमायदों। लोगोसे लामा दालां फरायसालि साब सेन्टार रायजोनि न'ब्लां मोब्लिब गोहो बायदि बायदि सुबिदाफोरखौ गासैखौबो मावफुंनानै होलांगोन होननानै प्रमद बर' बिथाङा खोथा होलाङो। लोगोसे माहारियारि रायमोना पार्कआवबो जावारबिल गामिनि गुन गोनां सुबुंफोरनो सुबिदा होगोन होननानैबो फोरमायबावो बिथाङा। दिनै दावबायफैदों माबायदि अनुभव? बे जहारबिल जि मेनलि आदिबासी ओनसोल दा बेवहाय माखासे सुबुङा रायजो जानानै दङ। थांनाय बोसोरफ्राव बिथांमोना आंखौ हांख्रायदोंमोन नाथाय आं फैनो हायाखैमोन। दा नैबे गभर्नमेन्ट दानायनि उनाव फार्स्ट आङो बे गामियाव फैदों। दा बिथांमोना गोबां जेंना दङ, बे जेंनाफोरखौ जोंनो फोरमायदों। इलेक्ट्रिसिटि, बिथांमोना रेशन कार्ड मोनाखै, जब कार्ड मोनाखै, खुनु मोनसे सुबिदाखौ बिथांमोना मोनाखै। दा नैबे बिसायख'थिनि उनाव बे ओनसोलनि गासिबो रायजो राजाफोरनि जेसेबां सरकारि बेबस्थाफोरखौ मोननांगौ, मददफोरखौ मोननांगौ, बेखौ लानानै गसाइगाव साब डिभिजननि अफिसारफोरखौ जोङो रायलायगोन। दा जों नुनो मोन्दों बिटिसि सक्ति जानायनि उनावबो 20 बोसोराव बे जायगायाव जेबो जौगायाखै, जेरै हस्पिटाल गैया बा फरायसालि गैया। दा बेयो जोबोद दुखुनांथाव जादों। बे ओनसोलल' नङा, बिटिसिनि 20 बोसोराव गोबां ओनसोलाव खुनु सुबिदा मोनाखै। लिडारफ्रा माखासे टाउन सहरावल' कनसेन्ट्रेट खालामदों। मेक्सिमाम बै समनि पलिटिकेल लिडारफ्रा गावसोरो टाउन सहराव थांना न' लुहैदों आरो बेवहायनो बिथांमोना कनफाइनमेन्ट मोनसे सिन्थायाव थादों। दा नंखायनो गामि ओनसोलाव आदिबासी बा सान्थालल' नङा, बर' गामिफ्रावबो गोबां जेंना दाबो दङ, गुबुन हारिफोरनि गामिफ्रावबो गोबां जेंना दङ। दा बेनिखायनो बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोङो नैबे गोदान सरकारा जोङो गासैखौबो स्टाडि खालामगासिनो दङ, रिपर्टफोरखौ लागासिनो दङ, अफिसारफोरखौ जों फाथायहरगासिनो दङ, बिथांमोननिफ्रायबो जों रिपर्टफोरखौ लागासिनो दङ। आरो फैगौ नैबे नभेम्बरनि उनाव जोङो बे ओनसोलफोरनि जि डेभेलपमेन्टेल एक्टिभिटिसफोरखौ खोब मेसिभलि गोबारैनो मावनो थाखाय जों आखायाव लादों। थेंक इउ।